गेरेमसा हारि दानाय जायनाखि सानस्रि दंमोन फिल'सफि दंमोन बेखौ दिनै बर'फाखौ गाफ्लेनाय जाबाय बर'फाखौ सनमान खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जे बिटिसि मोनखाबाय 6 सिड्युल बिटिसि बे 6 सिड्युल बिटिसिआ जोंहा मोनसे बाउन्डारि जाखाबाय 13 गामिजों गोगोम मोनसे एरिया मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा तामुलपुर जाबाय जोङो गासिबो मेडियाफोरखौ जों बरायबाय आरो रायजो राजाफोरखौ बयखौबो जोङो खुलुमहरनाय जाबाय दा आंजों लोगोआव दङ आंनि फुराना लोगो जोंहा एबसुआव जों मावजेनबा उपेन्द्र ब्रह्मनि समाव खोब एक्टिभमोन समर ब्रह्म बिथाङा दतमा गयबारिनि बिथाङा जेलार हिसाबै रिटायार जाबाय दा आरो बिथाङा जाहैबाय जोंना रावखुंगुर बसुमतारी दा बियो आंनि बड'लेण्ड जन'जाति सुरक्षा मन्चनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय बिथाङा जाहैबाय जोंहा डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र चन्द्र बसुमतारी ओमफ्राय आंनिनो अनजालु गणेश चन्द्र बसुमतारी बे जोंनि BJSMनि ट्रेजारार दा जों बे प्रेस मिटखौ खालामनायनि खारना जाहैबाय दिनै प्रमद बर'आ जोंनि गावनि रायजो गावनि जाथि गावनि हारि गावनि राव बेखौ दिनै फानजोब्बाय बे बाथ्राखौ जों आगोलाव बुंबाय थादों जावले जावलेनो आरो दिनै जों बुंबावनो सानदों दा माबोरै फानखो बोरै फानलांखो जों बे बाथ्राखौ जोङो रोखा रोखा डकुमेन्टस लायलाय लेखा लायलाय फोरमान होयै जों बुंगासिनो थादों जों ओरैनो बुङाखै आरो दिनै जों जाखिनि खोथा बुंदों बे दिनै मोनफा मोनफा दिनै प्रमान जाबोजोबदों आरो जों बुंनायखौ दिनै रावबो दिनै माने चेलेन्ज खालामनानै नङा होननानै रावबो दिनै बुंनो हायाखै आरो जार फले दिनै जोंनि बुंनायखौ काउन्टार होनो हायैनि दिनै बाहेरा सिंसो मानसिफ्रा बुंखुमालाबायदों दा खिन्थु जोंजों मोगा मोगि रावबो दिनै जोंखौ माने चेलेन्ज खालामनो हायाखै काउन्टार होनो हायाखै आरो बेनो जायफ्रा काउन्टार होनो होननानै बुंदोंमोन दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ रायलायनो डिबेट खालामनो होनदोंमोन दा बेबो दिनै गैया बेबो खारखोमानानै थाबाय बरंथ' बिथाङा गावनो बुंनांबाय स्वयंनो बे बिटिआर सुक्तिखौ लिरथारदोंसो होननानै बे गावनो स्वयं बुंनांबाय बेनिफ्राय देरसिन जेननाय मा थानो हागौ आरो बेनिफ्राय देरसिन जोंनि माने बाथ्राया सैथो बिनि प्रमानखौ मा नांबावगौ बेनिखायनो जों दिनै सैथो बाथ्राखौ दिनै जों बुंगासिनो दं आरो रायजो राजानो जों सैथो बाथ्रा बुंनांगोन आइ आफा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखौ जों मिथिहोनांगोन बर' हारियाव दिनै मा जागासिनो दं बर' हारियाव जोंहा दिनै मा दंमोन दिनै मा गोमालांखो दिनै बेफोर बाथ्राखौ जोङो आइ आफा रायजो राजानो मिथिनांगोन दा ओंखायनो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जे जोंनि रायजोखौ जे फानबाय राव हारिमु फाननानै जाजोब्बाय दा बे बाथ्राखौनो लानानै जों दिनै बुंनो हादों जे फार्स्टआव आं बुंनो सानदों जे प्रमद बर'आ जे बर' रायजो फानबाय बिनि फार्स्ट आङो माबाखौ प्रमानखौ होनो सानदों जे दिनै एफा गोबाव संग्राम खालामनानै गोबां मानसि थैबाय गोबां मानसि बिदिनो बेंगुरा जाबाय गोबां मानसि खस्थ' मोननांबाय आलाय सिलाय जाबाय गोबां आइजोफोर जिनाहारि जाबाय दा बेफोरनि गेजेराव जोङो बिटिसि मोनबाय फिसा रायजो जाहा थिलेबलेब मोनबाय जोङो बेयो जाहा जोंनि थैस' थांस' बियो बेनो जोंनि भबिष्यत बेयावनो जोंनि राव हारिमु जौगागोन बेजोंनो जोंहा माने जाथिनि मोनसे सिनायथिखौ जों प्रिथिबियाव गायसननो हागोन बड'फाया बुंनाय बायदि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा जों बेयावनो सिन्था खालामनो हागोन दा दिनै खिन्थु बे जोंनि फिसा थिलेबलेब जेनाखि बिटिसि रायजो बेखौ दिनै प्रमद बर'आ फाननानै जाबाय दा जों बाथ्रा बुंगासिनो दं बे फाननायनि खारना जाहैबाय नैबे बिटिआर एकर्डनि प्रथम माने जायनाखि इन्ट्रडाक्टरि लिरजेननाय बे 9 नम्बर लाइनावनो बे लिरदों जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै लिरना गारदों दा बेखौ लिरनायजों लोगोसे बड'फानि जायनाखि सानस्रि फिल'सफि जे बड'लेण्ड रायजो दानानै गेरेमसा हारि दानाय जायनाखि सानस्रि दंमोन फिल'सफि दंमोन बेखौ दिनै बड'फाखौ गाफ्लेनाय जाबाय बड'फाखौ सनमान खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जे बिटिसि मोनखाबाय 6 सिड्युल बिटिसि बे 6 सिड्युल बिटिसिआ जोंहा मोनसे बाउन्डारि जाखाबाय 13 गामिजों गोगोम मोनसे एरिया मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा तामुलपुर जाबाय दा बे जिल्लाखौ दिनै ग्रोम खुंनायनि जोंहा मोनसे माने गोहो जों मोनबाय जिल्ला बेंगिरि आलादा जाबाय जोंहा एसपि अफिस आलादा जाबाय कर्ट कासारि जोंहा आलादा जाबाय दा खिन्थु दिनै मा खालामदों प्रमद बर'मोनहा बिटिआर सुक्ति खालामनानै गामि दानख'नायसो सुक्ति खालामनानै लाबोबाय बे जाहैबाय 10.2 बेयाव गामि दानख'नाय बाथ्रा लिरनानै लाना फैबाय
आरो बेजों लोगोसे बि 3.3 साब क्लसावबो लिरनानै लाबोबावबाय जे बिटिसिनि समस्थिखौ बारायब्ला 60टा बारायगोन आरो 60टा बारायबा बेयाव 60टानि जायगायाव ट्राइबेलफोरनो माने 10% खथायाव रिजार्भेसन दोननाय जागोन होननाय जाबाय 10% खथायाव 60टा समस्थिनि गेजेराव जुदि रिजार्भेसन दोनोब्ला जों मात्र 6ल' मोनो दा बेखौ फाननानै जानाय जाबाय दा जोंनि मथा मथि बिटिसिनि जानाखि गोहो बेखौ माने सेस खालामनानै दिनै 6 सिडुलखौ सेस खालामनानै दिनै माने मोनसे पन्सायती राज सिस्टेमसो दिनै बे खालामनो नागिरबाय बे रोखा रोखानि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमान जाबाय जों बे खोथाखौ बुंबाय थादों आरो लोगोसे जानाखि बिटिसि मोनखानाय पावार जोंनो गावनो गाव जोंनो गोहो हरखादों नोंसोर मा मावनानै जा बिटिसिआ मा इमप्लिमेन्ट खालामो बेसेबां थाखा फैसा खरस खालामो नोंसोर माव नोंसोर माने गासिबो नोंसोरनो रायजो राजाखौ नोंसोरो माने सेवा खालाम नोंसोर मावनानै नोंसोर रायजोनि उन्नतिखौ खालाम बे होननानै जोंनो गोहो हरदों दा बे गोहोखौ दिनै नैबे 4.6 बिटिआर सुक्तिनि बे 4.6नि गेजेरजों डिसिनो पावार हरफिननाय जाबाय दा डिसिनो पावार हरनाय लोगो लोगोनो बे बिटिसिनि गोहोआ आसामाव थांफिनबाय माने जोंहा गोहो गैला दा बे जाबाय दा गथिखे प्रमद बर'आ जे रायजो फानग्रा मानसि बे रोखा रोखा जाबाय बे हारि फानग्रा रायजो फानग्रा बे रोखा आरो लोगोसे बेजों लोगोसे बे सुक्तियावनो नोङो बे बर' रावखौ माने एस'सियेट लेंगुवेज खालामनानै बिसोर सुक्ति खालामना लाना फैबाय बे 6.2आव बिटिआर एकर्डआव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होननानै लिरना लानानै फैदों दा अथ'स जोंहा बर' रावा 8 सिडुल लाबोनाय बिटिसिनि जायनाखि एकर्ड बिटिसिनि एकर्ड बादियै जोंहा माने 8 सिडुल हाबखानाय आरो 8 सिडुल हाबनाय बादियै जोंनि रावा दिनै बिटिसिआव अफिसियेल राव आरो आसामनि इसिबां माने स्टेटफोर दङ माबाफोर डिस्ट्रिक्टफोर दङ बे आसामनि जिल्लाफ्राव बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखा दा खिन्थु बिसोरो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज एकर्ड खालामनानै लाना फैनानै बे बर' रावखौ दिनै बिटिसिआव आसाम गभर्नमेन्टआ थांनाय सेप्तेम्बरनि 6 थारिखखालि डिक्लेयार होबाय माने असमिया रावासो माने अफिसियेल लेंगुवेज बेखौ फोसावना होनाय जाबाय आरो बर' रावखौ सिम्पोल लिरना होबाय जे बर' रावा इंलिसजों लोगोसे बाहायफाजागोन बिदि खोथाल' बुंनाय जाबाय खुनु भेलु गैया असमिया रावा दा बिटिसिआव अफिसियेल राव बर'नि जायगायाव बर'आ नंलिया बिटिसि एकर्डआव जेरोखोम लिरदोंमोन बर' रावा अफिसियेल राव बे गैलिया ओमफ्राय लोगोसे बर' रावा माने 2016आव जेरैहाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव अफिसियेल लेंगुवेज होननानै बे बिटिसि एकर्ड बादियै माने आयेन बानायदोंमोन एक्ट बानायदोंमोन दा 8 सिडुल हाबनायखाय दा खिन्थु बे बर' रावा दिनै बे गुबुन गुबुन माने जिल्लाफ्राव खुनु मेनसन गैया बेयाव बाहायनायनि बाथ्रा गैया असमिया रावखौसो माने थोंजोङै अफिसियेल लेंगुवेज जागोन होनना बुंबाय दा गथिखे बे प्रमद बर'आ बेफोर गासिबो फानजोब्बाय बे रोखा रोखा जाबाय राव बर'नि फानबाय बियो आरो बर'नि रायजो बेखौ फानबाय बर' जाथि बेखौ फानबाय जों बेफोर गोदाय माने गुदिनिफ्राय बुंबाय थादों आरो बे रोखा रोखा प्रमान जाबाय दा ओंखायनो जों दिनै आरो बेल' नङा दा जे माने बिटिआर सुक्तिजों माने जोंनि मोनखानाय बर' रायजोखौ बिटिसिखौ फानबाय बेल' नङा प्रमद बर'आ बिनि बादै बारबाव गोदोनिफ्रायनो जोंहा आबै आबौ आजौमोन रायजो खुंलांनाय जोंनि प्राग ज्यतिषपुर रायजो बे प्राग ज्यतिषपुर रायजोखौबो दिनै प्रमद बर'आ फाननानै जाबावबाय दा बे फानै मा दंबायो दा जेबो गैला दा दिनै प्राग ज्यतिषपुर रायजोआ बर'नि रायजो बेखौ बयबो मिथिगौ दा बे रायजोखौ दिनै मा खालामखो थांनाय 22 आरो 23 आरो 24 एप्रिल 2025आव जायनाखि बिस्रा बिटिसिआव माबा जादों बाजेट सेसन जादोंमोन बे बाजेट सेसनावनो बिसोरो डिसिसन लाबाय बे प्राग ज्यतिषपुर रायजोआ कलिताफोरनिसो होननानै डिसिसन लाबाय आरो कलिताफोरनो प्राग ज्यतिषपुर माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होननानै बिसोरो 22 डिसेम्बरखौ डिक्लेयार होबाय 22 डिसेम्बरखौ माने कलिताफोरनो प्राग ज्यतिषपुर रायजो माने फालिनो थाखाय रेस्ट्रिक्टेड हलिडे होननाय जाबाय माने कलिताफ्रा प्राग ज्यतिषपुरखौ गावसिनि होननानै बुंना लानो हासिगोन बिसोरनो समजायनानै होनाय जाबाय दा बे एथ' अननाय एथ' इलिगेल दा जों बेखौ जावले जावले जोङो आपत्ति खालामदों बुंदों बेखौ उइद्र खालामना लानांगौ होननानै बुंदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायदों बुंदों आरो जोंनि जायनाखि मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ
बिटिसिनि सासे सेक्रेटारियानो रिसिभ खालामना लांफैदों दा खिन्थु दुर्भाग्य बे रिसिभ खालामनाय मेम'रिया माने गोमाना थादों गैया जों चेक खालामबाय मानो बेखौ उथायना लायाखै बेथ' बिराद सेन्सिटिभ माने इस्यु बियो सेन्सिटिभ बियो जोंनि थाखाय नों मोनसे रायजोखौ आबै आबौ आजौमोननि जोंनि हिस्ट्रिखौ फाननानै जायोब्ला बेनि थाखाय दुर्भाग्य मा थानांगौ बेखौथ' जों गनाय हाया बेखायनो जावले बिटिसिआव थांनानै जों बुंहैदोंमोन खिन्थु बे जोंनि मेम'रिया माने गोमादों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि रायज्लायनानै बुंबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंखौ जे नोंसोर दरखास्त हरफिनदो नोंसोर लिरफिनदो जों हैबावबाय दा हैनानै फाइल माने फुराब खालामबाय फाइल फिटाब खालामनानै दिनै मा जागोन लास्टआव प्रम'टराव नायबाय नायनानै जा सिनल' होननानै लिरनानै दोनदों आरोखि बे फाइलखौ नायदों प्रम'टरा सिनल' होननानै लिरनानै दोनदों दा सिन थारमाने जोंनि मेम'रियामा जोंनि कमप्लेना खुनु गुरुत्व गैया जेबो दाम गैया ओरै होननाय जाबाय जोंखौ आसि बिमा खोन्थानाय जाबाय जे प्रागज्यतिषपुर रायजोआ कलिताफोरनिसो होननानै बे माने दिनै सिक्रिट होनाय जाबाय आरोखि आरो बेजों लोगोसे बे माने माबायावनो बाजेट सेसनावनो बिसोरो आरो मोनसे डिसिसन लाबावदों जे बे जाहैबाय नैबे देसि जाथिनो माने आलि मेसनि लेगेसि अफ देसि अरिजिन होनना बुंदों आरोखि बिसोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे फालिनो थाखाय बिसोरनोबो आरोबाव माने फोसाव होनाय जाबाय दा देसि जाथिया सोर बिसोर मानो हगारखो आलिमेसाथ' बर'थार एखेबारे बे 1206आव आलिमेसा फार्स्ट बे रंपुर एरियाथिं रायजो खुंदोंमोन बियो रंपुर एरियानि राजा आलिमेसा रायजो खुंब्ला बे समाव बक्टार खिलजिया फैनानै कामरुप फैनानै आलिमेसखौ दबथायनानै आलिमेसखौ गावनि खबजाव दोननानै आलिमेसा माने इस्लाम जादों आरोखि मुस्लिम धर्म लादों इस्लाम जादों प्रथम बर' राजा इस्लाम जादोंब्ला आलिमेस दा बे बर' राजाथार बियो दा बेखौ खिन्थु सोरबा देसिफोरनो जुदि हगारना होयोब्ला माने रेस्ट्रिक्टेड हलिडे हरनो थाखाय जोंनि बर'नि जारिमिना थानाय नङा गोमागोन आरोखि बेखायनो जों बे मोननै साबजेक्टखौ लानानै जों कमप्लेन खालामदों बुंदों खिन्थु प्रभुआ दिनै आसिमबा खोन्थानानै बे नोंसिनि नङा बर'फोर नङा होननानै दिनै कलिताफोरनो हगारदों प्रागज्यतिषपुर रायजोखौ आरो बे आलिमेसखौ देसि जाथिनो हगारनाय जादों दा जों बेखौनो जों दिनै रोखा बुंदों प्रमद बर'आ जाथि फानग्रा हारि फानग्रा रायजो फानग्रा बे बर'नि जोलैनि हांगार बे जों दिनै बर'फ्रा बेखौ बयबो जोलैनि हांगार होनांगौ दा प्रागज्यतिषपुर रायजोआ मा बेखौ दिनै जों आगोलाव बुंबोखादों नैबे लेखा आं कम्पाइल खालामनाय साम इम्पर्टेन्ट कटेसन रिगार्डिं दा हिस्टरिकेल बेकग्राउन्ड अफ दा बड'स बेयाव इसिबां माने जारिमिन लेखाफोर दङ बिराद बुरजा जारिमिन लेखा आं फरायनानै नागिरनानै गासिबो लेंगुवेज सार्भे अफ इन्डिया आरो गुबुन लेखा बेफोरखौ फरायनानै आङो लेरख' दोननानै बेखौ साफायनाय जादों बेयाव गासैबो बर'नि जारिमिनखौ बेयाव मोनजोबगोन दा जों मोनफा लेखा बायनानै फरायनांगौआ जोंनि थाखाय सम्भब नङा थाखा फैसानि खोथा दं गोरिब मानसि फरायनो हाया बेखायनो आं बेखौ साफायनानै बे लेखाखौ आङो दिहुनदों आरो बेखौनो गोबां जोंनि माने फरायसुलिफ्रा इउनिभारसिटिनिफ्राय सोरबा डक्टर डिग्रि लानो थाखाय जायफ्रा PhD खालामनो नागिरनाय बिसोर आंनाव बेफोर हिस्ट्रिनि बाथ्राखौ माने कालेक्ट खालामफैयो लांफैयो आं खोन्थाहरो आं बे लेखाखौ हरो आरो बे लेखाखौ बे माबायाव मोनगोन जोंहा वार्डसआव मोनगोन ओमफ्राय बुक हाइब्सआवबो मोनगोन ओमफ्राय लोगोसे बै बर'नि इउनिभारसिटिनि ओरै सिमेट्रिनि बे सिङाव थानाय दखान बेयाव मोनगोन दा एभेलेबल मोनो दा बेखौ जायफ्रा गोसो फरायजोब होमबानो जोंनि जारिमिनखौ जों मिथिगोन रोखा जोंनि जारिमिन प्रागज्यतिषपुराव बर' राजा फार्स्ट रायजो खुंदों बे महिरंग दानब बेखौ माइरं राजा होनना बुंदों माइरं राजाया प्रागज्यतिषपुरनि राजामोन फार्स्ट हिस्ट्रियाव बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ बुरन्जिगिरिफ्रानो लिरलांदों बे इउर'पियान बुरन्जिगिरि होन बा आसामनि असमिया बुरन्जिगिरि होन गासैबो एडमिटेड सिखारजोब जे प्रागज्यतिषपुरनि प्रथम राजानो महिरंग दानब माइरं राजा आरो बिनि नामावनो दाबो बे गुवाहाटि शिलं रडआव मोनसे हाजो दं माइरं हाजो माइरं पर्बत होननाय बाथ्रा दं आरोखि दा गथिखे बे प्रागज्यतिषपुर रायजोआ जोंनि आरो बेजों लोगोसे प्रागज्यतिषपुर रायजोआ जे माबामोन बर'निमोन बेखौ नैबेयाव मोनसे लिरदों नै बे किरात इन एन्सियेन्ट इन्डिया GP सिं लिरनाय पेज 127 बे नुदों इन दा महाभारत भगत किं अफ प्रागज्यतिष हेज बिन कल्ड द लर्ड अफ द मेस होनना बुंनाय जादों म्लेच्छफोरनि बे लर्डमोन होनना बुंदों माबाखौ भगदत्तखौ महाभारतआव बेखौ बिदि बुंनानै होदों आरोखि दा गथिखे बै समनि जुगावनो जोंनि प्रागज्यतिषपुर रायजोआ बर'निमोन आरो मेरला लेखा दं बे गासिबो दंजोबो आं दिनै बुंजोबनो लुबैयाखै आरो बेजों लोगोसे बे माने प्रागज्यतिषपुरनिफ्रायनो दिनै जोंहा सौमाराव थानाय
बिष्मक राजा कुन्देल रायजोनि बिष्मक राजा बिनि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ बेनिफ्राय खावना लांदों रुक्मिनिखौ बे बर' हिन्जावथार बेयाव दं बेयाव बर' हिन्जावखौ लांदों श्री कृष्णआ बेयाव बेखौ गासिबो कट खालामनानै होजोबदों आरोखि अबे फेसाव लिरदों अबे लिरदों आरो बे हिन्जावखौ रुक्मिनि बर' सिख्लाखौ माने श्री कृष्ण खावना लांनायाव सोर हेल्प खालामा बेबो दं मैनाबती होननाय सासे सिख्ला मैनाबती नामानो खोनानानै बुजिखायो बे मैनाबती बर' नाम होननानै मैनाबतीया बेखौ हेल्प खालामदों दा मैनाबतीनि हेल्पआव रुक्मिनिखौ श्री कृष्णआ खावना लांदों दा बेफोर रोखा रोखा आरो बिदिनो माने भगतनि बंस'आनो जेनेबा नैबे माबामोन फैबाय भास्कर बर्मन फैबाय बल्लभ बर्मन फैबाय दा बिसोर गासैबो बर' राजा मोननाय रोखा रोखा बे अन्थाइ थाफाफ्राव लिरना गालांनाय बे दंजोबो भगदत्तनि बिफा नरकासुर बेबो बर' राजामोन बेबो रोखा रोखा दंजोबो जेराव सेस आरो बे नरकासुरनि बर' रायजोआव बबे बबेमोन बे कामपिट रत्नपिट सुवर्णपिट सौमारपिट बे गासैबो बर' रायजो नरकासुरनि रायजोमोन बे रोखा रोखा जारिमिनाव दङ बेखौ जों बे जारिमिनखौ जों बोरै दिनै जोंनि नङा होनना बोरै बुंनांगौ आरो बेखौ जोंनि नङा होनना बुङोब्ला बेबादि मानसि पापिस्ट' मानसि रावबो थानाय नङा आरोखि प्रमद बर' बादि जाथि फानग्रा रायजो फानग्रा पापिस्ट' मानसि रावबो गैया होननानै दिनै बेखौ बुंनो लुबैदों आरोखि आं गुदिबा बिदिखौ बुंनो नाङाब्लाबो एखे बुंनांगोन बर'फ्रा दिनै गावनि रायजोखौ फाननो हायो नामा सोरबा बिनि थैया फाराखौ फालाय बेनाव बर'नि थै दंना गैया फालाय एथ' गिदिर गावनि जायथोखौ नोङो दिनै फाननो गावनि बिटिसिखौ फानबाय नोङो आरो दिनै गोदो गोदाय आइ आफामोन गालांनाय जोंनि रायजो बेखौ नों फानबाय नोङो बे जारिमिनजोंनो जों दिनै बै बर'नि जारिमिनजोंनो जोंनि राजा महाराजा खुंनाय जारिमिनजोंनो जों दिनै बिटिसि मोन्दों ओरै मोनाखै जोंनो ओरै होआखै जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड हिस्ट्रिकेल प्रेरगेटिभ बेनि थाखाय जोङो बिटिसिखौ मोन्दों आरो दिनै बर' रावा माने ओइथ सेडुल हाबदों मानि थाखाय हाबदों बर' रावखौथ' ओरैनो बिनानै हराखै दिनै नर्थ इस्टार्न स्टेटफ्राव दिनै रायजो दं बे रायजोफ्रा आलादा भाषायानो गैया अफिसियेल लेंगुवेजानो गैया खिन्थु बर' रावखौ मानो होखो ओइथ सेडुलाव मानो सोखो बिसिना ओइथ सेडुलाव हाबाखै जोंना खिन्थु फिसा थिलेबले बे सिक्स सेडुल एरियायाव माने बर' रावा माने ओइथ सेडुलाव हाबखो माबोरै हाबखो बे हाबनायनि खारन दं बर' रावखौ बिराद गोदो गोदाय गासिबो एरियायाव रायज्लायजोबोमोन जम्मु काश्मीर लान्दा एरिया ओरै हिमालय हाजोनि सेरफां ओरै दानि कुल्लु तुल्लु एरिया बेफोराव बर' रावखौ रायज्लायजोबोमोन होननाय लेखायाव बे लिरनाय दं बे लेंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियाखौ फरायबा मोनो बेयाव फरायबानो मोनगोन आरोखि मोनजोबो गासैबो दा गथिखे बेफोर ग्राउन्डआवसो जों दिनै बिटिसिखौ मोन्दों बर' रावा ओइथ सेडुल हाबदों दा दिनै बेफोरखौनो जोङो जारिमिननि बेकग्राउन्ड थानायखायसो जों दिनै जोंनि सिनायथिया गोरा जादों आरो जाय जाथिया जारिमिन बेकग्राउन्डआ बे जाथिया परिचय जेबो गैया जारिमिन बेकग्राउन्डआवसो मानसिनि सिनायथि आरो बे जारिमिनासो मानसिफोरखौ माने सोद्रोम गोनां जाथि होनना परिचय होनो हायो आरो बे जारिमिनासो मानसिखौ थुलुंगा होयो सिगां फारसे दावगानो थाखाय दिनै बर' जाथिया जारिमिन दं होननानैथ' दिनै जों माने रायजो बिनो रोंदों बर' रावखौ माने ओइथ सेडुलाव सोनांगौ होननानै जों बुंनो रोंदों जारिमिन गैयाब्ला जों बेखौ बुंनो रोंगौमोन ना जोंथ' बुंनो रोंनाय नङामोन दानि एथ' मोजां जारिमिन जोंहा दा दिनै बे प्रागज्यतिसपुर रायजोनिफ्रायनो कामरुप रायजोनिफ्रायनो प्रागज्यतिसपुरखौथ' उन्दै समाव कामरुप रायजो मोनदों बे कामरुप रायजोनिफ्रायनो बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ काश्मीराव हाबा खालामहैदों आरो काश्मीराव हाबा खालामनाय जाहैबाय बे काश्मीराव गासै बे समाव म्लेच्छ भाषा फिसाखा भाषा केनिबेल भाषा बर' भाषा रायज्लायग्रा दंजोबमोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि आरो बे माने अमृता प्रभा बर्मनखौ बिष्णु प्रसाद राभाया बेखौ बर' सिख्ला अमृता नाम होनदों बर' सिख्ला अमृत प्रभार नाम आजिउ काश्मीरत मृत मद और लाभाग आश्रमे जयगान गायासे होनना लिरदों नै बे आं बुंनाय बाथ्रा नङा बर' सिख्ला होनना लिरदों बे अमृता प्रभा बर्मनखौ बे माने 4th सेन्चुरिनि बाथ्रा बे बर' सिख्लाबो हाबा जाहैनाय बे लेंगुइस्टिक बेसिसाव बेखौ लांदों होनना बुंदों आरो बेखौनो नै माबाया कम्प्रिहेन्सिभ हिस्ट्रि अफ आसाम बाय एस.एल. बर'आ पेज नम्बर 92 आव लिरदों बेखौनो कामरुपा हेड कालचारेल कन्टेक्ट उइथ काश्मीर एज आर्लि एज 5th century AD फार्दार दिस मेट्रिमोनियल रिलेशनशिप बिटवीन कामरुपा एन्ड काश्मीर द टू फ्रन्टियर स्टेट्स of the east and the northwest respectively is very significant and in the political and cultural history of India होनना बुंदों एथ' मोजां सोमोन्दो दं जोंहा बेफोर खोथाखौ लिरदों बे कालचारेल आरो लेंगुइस्टिक रिलेशनशिप थानायनि थाखायनो अमृता प्रभा बर्मनआ बे हाबा जाहैदों होननानै बाथ्राखौ बे जोंहा माने माबायाबो एस.एल. बर'आबो लिरदों दा जोंहा गथिखे बे जोंनि गासैबो जारिमिन आरो बेल' नङा आरो नों बे फैदो 8th centuryआव जोंहा श्री हर्षदेबनि फिसाजो श्री हर्ष होनना बुङो आरोखि श्री हर्ष बर्मनबो होननांगौ बेखौनो बिनि फिसाजो जोंहा रायजोमुथिया नेपालाव हाबा जाहैदों जयदेबजों लिसा बिबंस लिनि फिसा लिसा होनना बुङो आरोखि लिनि फिसा लि बंस'नि फिसा बेजों हाबा जाहैदों रायजोमुथिया आरो रायजोमुथिया जेब्ला हाबा जायो
बे पशुपति मन्दिरखौ बे लुदों थांनानै आरो लुनानै बे गाव लिरनानै लादों गावखौ आं माने भगदत्त खोलाजा होनना बुङो आरोखि आं गाव भगदत्तनि भगदत्तनि बंस'नि फिसाजो आं होननानै गाव लिरदों म्लेच्छ बंस मेस बंस'नि होननानै अन्थाइ थाबाव बे माबायाव लिरनानै दोनदों बे पशुपति मन्दिरावनो बेफोर लेखा गासिबो बेफोर दंजोबो गासिबो दा गथे बे हिस्ट्रिया जोंनि बे गौरब इतिहासखौ एथ' जोंनि देरगाथाव इतिहासखौ जारिमिनखौ दिनै प्रमद बर'आ एखेबारे बुंना होबाय जे बे जोंनि नङामोन कलिताफोरसोमोन लासिं सिं बेनिफ्राय मुगैथावसो मानसि जेबो गैया दा दिनै कलिताफ्रा रंजा बाजा मालाय 22 डिसेम्बरखौ एखेबारे जोंनि रायजो प्रागज्योतिसफोरा होननाय बिसोरो सेलेब्रेट खालामगोन बमा गावगोन एरा गिदिर गिदिर रंजागोन बिसोरो जों मा जागोन बे जोंनि असे फिसाफ्रा रायजो कलिता माने प्रागज्योतिसफोर रायजोनि असे फिसाफ्रा असे बंस'फ्रा दिनै जों बिसोरनि रंजानाय बिसोरनि बिराद डेम'खौ जों दिनै खोनासंनांगौ जाबाय नायनांगौ जाबाय लासिं सिंनो बिसोरथ' बिराद देखायगोन मालाय दा दिनै बेफोरखौ दिनै प्रमद बर'मोनहा मानो मावखो फालाय गावखौ जाथि सिबिग्रा जाथिनि थाखाय मावदों दा मानसिफ्रा दिनै बेखौ मा मावखो बेथ' मुगैथाव मानसि बिदिनो जों बेखौ मुगैयो बेखौ जों दिनै रायजोफ्रा मुगैनांगौ